Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel So लोगोफोर दिनैनि भिडिअ जाबाय स्किम नि आपडेट सो बेनो जाबाय रेशन कार्ड नि आरो लोगोसे नोंथांमोननि अरुणोदय गोदान एप्लाइ डेट आरो लोगोसे प्रेगनेन्ट वमेनफोरनि राङारि अनसुंथाइ दा लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नाय अब्लानो बुजिगोन दा जायफ्रा रिजेक्ट जाबाय सो नोंथांमोना मा खालामनांगोन बेनि सायावबो आपडेट दङ आरो लोगोसे गोदान एप्लाइ खालामनो थांनायाव मा डकुमेन्ट्स नांगौ बेखौबो नोंथांमोना बेयाव मिथिखागोन दा डेट ओंखारखाबाय आरो दान फायाव नोंथांमोननि राङा 750 अरुणोदयआव मोननाय जायो एभ्रि दानावनो नोंथांमोना मोननाय जायो 10 डेटनि सिगां दा लोगोफोर एप्लाइआ देग्लाय अनलाइन जानायनि चान्सआ दङ मानोना मोनसे पर्टेल दंखायो नालाय आरो बे पर्टेलाव डेट ओंखारबाय आरो बे डेटआ एनाउन्स खालामखाबाय लोगोफोर बेनो जाबाय नोंथांमोननि अरुणोदय राङारि अनसुंथाइ दा जोंहा सिगाङाव मोनदोंमोन फार्स्टनि जाजेनाव जों मोनदोंमोन 830 दा बेनिफ्राय बारायनानै दायो 750 जाबाय गेजेराव 1000 होदोंमोन दायो बारायनानै स' नोंथांमोना 750 नैबे 250खौ इलेक्ट्रिसिटि बिलनि थाखाय बारायनानै गासै 750 खालामनो हानाय जाबाय जायखिजाया नोंथांमोना दाननि 10 अक्ट' जानाय लोगो लोगो नोंथांमोननि एकाउन्टआव बे राङा हाबनाय जायो दा सिगाङाव जायफ्रा एप्लाइ खालामदोंमोन खायसे मोनदों आरो खायसे मोनाखै जाहोना जाबाय डकुमेन्ट्सआ खायसेना अके नङामोन हमना ला एकाउन्ट नाम्बार प्रब्लेम दङमोन देन बेनिफ्राय नोंथांमोननि आईएफएससी क'डआ चेन्ज जादोंमोन बिनि थाखाय रांखौहाय सोनाय जायाखै बेखायनो स' नोंथांमोना रिजेक्ट जाना फैदोंमोन आरो जुदि रिजेक्टखौ मिथिनोब्ला स' नोंथांमोना गावनि ब्लगाव थांनानै खबर लानो हायो जे आंनिया रिजेक्ट जादों नामा होननानै जुदि रिजेक्ट जादोंबा नोंथांमोना डकुमेन्ट्स रिसाबमिट खालामनांगोन अब्लानो स' नोंथांमोना बे रांखौ मोननायनि चान्सआ दङ स' बिनिफ्राय दायो नायदिनै गासै 10 लाखनि बारा दङ के 10,52,000 गोदान निउ बेनिफिसियारिस एप्लाइ खालामनो नोंथांमोननो होगोन नोंथांमोना गोदान एप्लाइ खालामनो हागोन आरो गासै 11 लाखआनो होनजायो देन बेनिफ्राय नोंथांमोना मोनगोन आरो बे अपसनखौ एप्लाइ खालामनो अपसनखौ जानुवारि 7 जानाय लोगो लोगो फैगौ जानुवारि दाननि 7 अक्ट' जानाय लोगो लोगो नोंथांमोना गोदान एप्लाइ खालामनो हानायनि अपसनखौ मोनगोन आरो नोंथांमोना रांखौ मोनगोन एप्रिलाव अके सरि एप्रिलनिफ्राय नोंथांमोननि एकाउन्टआव राङा हाबनाय जागोन स' नोंथांमोना मोननो हागोन नैबे स्किमावहाय दा बेनिखायनो डकुमेन्ट्सआ नोंथांमोना रेशन कार्ड थायोब्ला मोजां देन बेनिफ्राय नोंथांमोननि आधार कार्ड भटार कार्ड बेंक पासबुक एकाउन्ट थाथारनांगोन अब्लासो नोंथांमोना मोनगोन जुदि रेशन कार्ड गैयाब्लाबो नोंथांमोना जेबो नङा स' नोंथांमोना बे रांखौहाय मोननो हायो स' बेनिफ्राय प्रेगनेन्ट वमेनफोरा हस्पिटालनिफ्राय जुदि डिलिभारि जाखांनायनि उनाव स' नोंथांमोना डिसचार्ज मोनोब्ला स' नोंथांमोना 700 नोंथांमोना डाइरेक्ट एकाउन्टआव मोनगोन होनना बुंदों मोनसे स्किमनि गेजेरजों आरो बेनो जाबाय JSSK देन बेनिफ्राय आरो मोनसे दंबावो बेनो जाबाय नोंथांमोननि JSY दङ स' बेयाव नोंथांमोना 2000 मोनगोन गामि लेभेलनिबा स' नोंथांमोना 2100 आरो लोगोसे टाउन लेभेलनिबा 1700 नोंथांमोनाहाय राङारि अनसुंथाइ मोनगोन देन बेनिफ्राय गोदानै 40 लाखस बे जाबाय नोंथांमोननि रेशन कार्ड नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन इलिजिबल जानायफोरा स' बेनिफ्राय नोंथांमोना बेयाव माखासे बेबायदि जेरै रेशन कार्डआव मोनो थिग बेबायदि माखासे नोंथांमोना बेनिफिट्सखौ मोननो हागोन स' बेनिफ्राय बे रेशन कार्डखौ बोरै खालामगोन होनोब्ला स' नोंथांमोना गावनि एजेन्टजों खबर लानांगोन आरो मा डकुमेन्ट्स नांगौ जेरै आधार कार्ड भटार कार्ड बेफोरबायदि नोंथांमोना जिनिसखौ होनांगोन अब्ला नोंथांमोना बेयाव मोननो हागोन स' बेनिसिम लोगोफोर दिनैनि आपडेट स्किमनि आरो गोदान आपडेट फैयोबा आं नोंथांमोना थाबैनो लाना फैगोन